खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 31 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, आखायाव खाबुफोर फैगोन, गोसो मेलेमखौ गोरा खालामना सोलिनांगोन, गोरलैयै जाफुंसारनायखौ मोननाय नङा। वृष राशि, सानसेमानि गोजोन गैयै जागोन, बिमानि सावस्रिखौ लानानै जिंगासिगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। मिथुन राशि, साख्रियाव गोदान बिबान रुजुननांगोन, देहायाव लोरबांथि नुजाथिनो हागौ, गोसोआ गोजोन गैयै जागोन। कर्कट राशि, गोसोआव गोहो बोलो मोनगोन, गोदान हाबा हुखा मावनो गोहो मोनगोन, थुलुंगाखांनाय मोनगोन। सिंह राशि, गोब्राब समजों जुजिनांगोन, बिसि फिसायनि गेजेराव खोथा गोरोबलायै जानो हागौ, खामानिखौ लानानै गोसोआ उसुखुथु जागोन। कन्या राशि, मोजां मोननायजों लोगो हमनो मोनगोन, जुलिनि रादाय खानो थाखाय मोजां सान। तुला राशि, दाय दसफोरा गोसोखौ गोजोन गैयै खालामगोन, इसोर सिबिनायाव गोसो होनांगोन, दुखुथिया सुबुंनि मदद होनो हायोब्ला गाहाम। वृश्चिक राशि, थांखियाव सौहैनो गोब्राब नाजानांगोन, रां आरजिनायनि मोजां राहा मोनगोन, गावनि सायाव फोथायनाय लाखिनांगोन। धनु राशि, गोसोआव गोहो बोलो मोनगोन, मावनो लानाय हाबायाव जाफुंसारगोन, नखराव गोजोन फैगोन। मकर राशि, साननायफोरा जाफुङैयाव गोसो बायगोन, गावखौ जोथोन लानांगोन, गोसोखौ गोरा खालामना सोलिनांगोन। कुम्भ राशि, दुखु दाहा सैनांनो हागौ, मावनो दांनो गोसो जानाय नङा, नखरनि बयजोंबो खौसेयै थानांगोन। मीन राशि, नखराव गोजोननि बार बारगोन, बिसि फिसाय गोजोन संसार दानो हागोन, नखराव माइनाव फैगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।